Hi guys, welcome to my YouTube channel Raza Break. नोंथांमोनखौ फिन खेबसे आरो गोदान भिडिअ बरायबावबाय बेबो दैमायाव। तो भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नायलांबाय थादो। मोनफैखाबाय, अलरेडि मोनफैनासो स्टार्ट खालामबाय आं। सो चलिए देखते हैं कुछ आज नया सा। बाप रे बाप, क्या खतरनाक जगह है। मैदेर फैनोलै बाव, मैदेर गिनांगौलै। हाग्रा गोजाथार होनबा जायगाया। हाग्राथ' बारा गैया गैनायालाय, होनबाबो फैयो होनना खोनानायलाय गिनाय। मेंबायलाय, गरमथार। सान्दुं गोसायाव जों बेरायफैदों दैमायाव, नोंसोरथ' मोनथिया। दैमा सेराव दंफैयो जोङो। Must be. Okay, let's see. उनथिंजाय। Some keep a diary, seems like a fantasy, but it may require some love and desire, something to cover me. There's never a guarantee that loving is so easy. Some may define it as sugar and brownies, but it's hard just as slimy. Ooh, no, no, ooh, no, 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 no. Somewhere you promise me a love like a fire, no fears, no denial, just something to gladden me. I feel electricity, your lighting is guiding me. I feel that I like it, no place we can hide it, so hard not to find it. Ooh. Let's go back. थांफिनसै। बारा बिराद गोबाव जाबाय दैमायावनो जिरायबाय थाबाय, दै गेजेराव अन्थाइफोराव जिरायनानै थाबायना जोङो। ओमफ्राय दा सानाबो गोसानिफ्राय गोसा जाथारबाय। 10थासो जाबाय नामा एक्चुअलि। फुङाव फैनो मोनबाय, थांसै। मानो थाबाय थानो, नङा होमबा? जायगाया एक्चुअलि नायनो मोजां। मैदेर फैनोलै, हराव मोनाबिलियाव फैजाया बेयाव। मैदेर गिनांगौ। थेवबो फैबाय जोङो सानखाय गियालासिनो। थांफिनसै। ओइ थांसै नामा? थांनोसैलै जोङोलाय, थांनोसैलै। थांसै ना? थांसै। बेरायनोसो फैदोंमोन नालाय। माबायदि मोनखो बेरायनानै? माबा मजा। मजायावनो साजाबो दङ आरो, माने सान्दुं गोसा जाबायना बुस्थुआ। बुंनो हाला सान्दुं गोसाखौथ'। जल्दि थांफिनसै, न'आव मोनहैफिनसै। You know I'm gonna get you, yeah. Whatever it takes to get there. No, I won't drop you like everybody else does. Forget about your friends
kursi salah थांबाय थानोसै जोङो दा थांफिनसै आरोना ओमफ्राय थांसै मा खालामो भिडिअ खालामा So भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरो बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय ओके बाय मुझको दे दे दिल तेरा ये दिखा मुझको